Hello guys, दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। न'आव थायै थायै बोरिं मोननायखाय दिनै जों गिदिंना फैनो सानदों आरो ओइथि महा थांनाय जायो टंलाथि महा मा मोनहैयो गिदिंना फैनोसै दसे। नोंथांमोना नायलांबाय थादो जों महा हाबहैयो खिथिसिगोन। जों हाबहैनाय जायगाफोरखौ नोंथांमोनाबो नुफालांगोन। नायनानै एन्जय खालामबानो जाबाय। वेलकाम टु करदै रिसर्ट। 1 किलोमीटर दंबावोसो। 1 किलोमीटर दंबावो। 1 किलोमीटर नालाय जोंनि गामिसिम थांथारगौसो बेलाय बेसे गोजान टिकेट लानांगौरा मोनफैबाय दा मोनफैबाय जों दा नै मोनफैनो मा जानो रावबोआनो गैया नै रावबोआनो गैया बायदिसो मोनबायलै आं सिङाव गारिखौ नायनानै गारिफोरानो बारा गैया नै टिकेट लबा लागे नाखै खैथ'आ 40 एजोनर 40 दे इफाले जवा टाइम दे हाबबायलै थांदों मा दोङो दिनै एक्सप्लर खालामना थांसै करदै रिसर्टआव मा दोङो दिनै एक्सप्लर खालामना थांसै जों नै माबानि मा होनो करदै रिसर्ट हायनायनि फिल्डखौ लादि बिराद गोजोननाय मोनदों मानसिया गोसा खामब्रा गोसा दे चार गथ' गोरलै 16 बोसोरनि गथ'आ 16 बोसोर दे नै बैथिनाय माबायदि लाइन मारिबाय दा नोंसोरबो लाइन मारिनो मोनगोन सोरबा लानो हायोबा नाय गोसो बायदि हनै मा नुना गोजोननाय मोनदों नामा नोंसोरबो गोसो जादों खोमा लानो हायनो बिथिं मालायफोरखौ नुनानै नै हाग्राया बेफोरलाय जोंनि दुब्लिफोरावनो दोङो जों फैसा होना बेफोरखौनो नायफैनो गोनां जादों दिनै नायना बेफोर हाग्राखौ जोंनि फुख्रिफोरावनो दों जोंनि न' फुख्रि आलिफोरावनो दोंसै फुख्रिफोरनि मालाय माबानि मा होनो गोसो थोलायनायनि सिम्बल लाफोदो नै फुख्रिखौ साफा खालामगासिनो हनै नै र' बै नै साफा खालामगासिनो फुख्रिखौ स्टाइल बनायदो वा ससमा लाबाय दासो सिख्लाफोर नुनायखाय गोसो जाबाय खोमा ससमा लादो साप्रिसिंसो जादों गाखोन र' न' माबायाव दंफांनि न'आव सांनि न'आव गाखोबाय जों खोनाबाय बायगोन नामालै बेलाय आंखौ थिखांनो हानाय नङा दां आसि गिजि दोङो आसिलाय नङा दिसुन टाइम पास खालामनो थाखाय मोजां बे न'आ उन्दुना थानो आराम जागोन बारा खम खोलो नांगोन बेयाव मानसिफोर जग्रा जिरायग्रा गोजाननि फिसा न'खौ नुदों दिनै मानसिफोरानो गैथारालै सोरबाफोर जुदि बेयाव मानसिफोर नायनो लुगैदों सरासति 15 आगस्ट ओमफ्राय मा दिनाव जागोन जायखिजाया बेखिनियाव हायबानो जाबाय सरासति फुजा 15 आगस्ट मा नायनो नों लारि सोबावबो जेरावबो लाइन मारिनाय सिख्लाफोर सेंग्राफोर इखौसो नुजोबगोन नोंसोरो ओरैनोथ' बेलेग मानसि हायखाया रावबोआनो गैया नै आदां गादांसो आं बारा इन्टारेस्ट नांफायासै ना गावनि गोसोनि मोननायखौ बुंबाय आरो आं फिल्डखौ बारा इन्टारेस्ट नांफायासै आं फैनानै फैबाय जेथिया आरो बेयावनो दसे गिदिंना थांसै जों दे गाखो दे गोलैयालै नों मारै मोनदों गाखोना देलाय बहा गाखोनो हायो माथो बा गोजौआव थां दे गोजौआव गाखो फायोलै बा आराम ना गाखोनो आराम मोनदों गाखोनो ओंखारफिन नोंसोर गाखोनाया मालाय हनै गोजौआव थांबाय नोंसोरा गाखोनो लुगैयाखै हायोना हाया नोंलाय गाखोनो हाया नोंलाय नों हाया हायो गाखोफागोन इयो
बे फुख्रियाव जावग्रा नाव दोङो मोनसे बेखौ नायहैनो र' नै बे नावआवनो बेयाव बे नावआव गाखोबा फैसा नांगोनो खैथाकानि लायोथाय सोंनाय जायासै आङो ओमफ्राय गथ'फ्रा ओइ ट्रेम्पलिंआव गाखोबालायनो 20 थाखा लायनो एक्सट्रा मिथिना लाखा नोंसोर गासिबो मायाव मा लायो बिनिखौ आं दामखौ मिथियासै आरो बेसेबां लायो सोरबाफोर फैनो गोसोबालाय फैनाय आं बारा इन्टारेस्ट नाङाखै फैनायबानो जाबाय नोंसोरो फैयोबा गासिनो जोनाय होननानै खिथुआव नै सासेया गाखोलायनो थांलायबाय दे जोंनिया रोङाखै गोलैयाबानो जाबाय लासिं सिं जागोन ना सनमाना थांगोन ना गोलैबा थेगमानि मावबाय फिलिं गुड बिन्दास आं बोनायाव जि बिन्दास जासोला फिलिं गुडनो रे बा हगारना होनसै गाखोबाय हाबाय जोंनिया बोनो दे हगारदो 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 खारदो नै आखाइदोसो बोखोलायनां बै दंफांदि सां होनानै जुदि गाखोना जना हायनाय खालामखानाय होमबा खम मोजां जागौमोन मेंलायलायबाय नै दा बोखोना जोङो बे केन्टिन दासो फायसोदो बेला जानायखाय मानसिफोरा नैयाव गाखोग्र' जोङो इयावबो 1 मिनिटनि उनावनो गाखोनो मोनमारबाय माथो नोंसोरो बाबुमोना इन्टारेस्ट नांदो बा इन्टारेस्ट नांदो नामा खिथिगोन ना आङो नायबानो जाबाय दे आइ एम अन साइड दासो जोंदो लाइटफोरानो मानसिफोरा नै दासो मोनानायखायसो मानसि जाहांदो मोनावसो हायो खाथि खाथिनियासो फैयोलै ओइ नैफोरथि इदि सानै जनायल'सो नुयोलै आदां गादां जोंबायदि थाबायग्रा मानसियानो गैया खालि ओइ बैथिबो सानै नाय दे आं जुम खालामना खिथिनि गावबाबो नाय गावबो सानै आरो इथि दोङो सानै ओइलाय सानै खालि जरा जरा जेबो नुवा जरा होननाय माबाया जायो आरो बेयाव गेटनि एन्ट्रियाव लाइटआ दासो जोंनो बेयाव दसे फट' खेबजानोसै ओमफ्राय थांसै जोङो नै बेयाव फट' मोनसे खेबजानानै थांसै दा ओंखारलांसै जों नों केमेराखौ नों हमदो इयाव टिकेट खिथिनांगोन ना आङो थांसै फाय बेनो एन्ट्रि बेनो आउट नङा होमबा उथिनायफ्रा थांसै जों ओंखारलांसै टिकेटखौबो होफिनलायबावनांसिगोन न' मोनफैबाय नै दासो मोनफैबाय लामायाबो गोजानमोन नालाय माय गोबाव जाबाय आरो मोनाबोबाय लामा गोजानखायनो एसे गोजान साबमोन गोजानानो आं बारा गोजान जानाय नङासो साननाय थांफेराखैमोन ना आङो दिनैसो जाथ्रा थांखादो ओमफ्राय दा न' मोनफैबाय जेथिया दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायसिगोन नेक्स्ट गोदान भिडिअ एसेनोसै ने गोजोन्थों बाय